बे थालिर बागानखौ नाय। नोंथांमोना नुनो मोननाय बे थालिर बागाना जाबाय एरिस्ट' नार्जारिनि। बिए उथ्रिसारनाय गसाइगाव महकुमा सिंनि 1 नं बाजुगाव गामिनि एरिस्ट' नार्जारिया सोरखारि साख्रिनि थाखाय नांथाबबाय थायालासिनो थालिर आबादखौ जिउनि राहा महरै लायो। बिथाङा 100 बिगा हायाव थालिर आबाद मावनानै दा गावनि आथिङाव गसंथानो हानाय जादों। 2014 मायथाइनिफ्राय बिथाङा थालिर आबादखौ मावबोदों। दा बिथांनि थालिर आबादाव मावनानै गोबां सुबुङा जिउ खुंनो हादों। सोरखारनि फारसेनिफ्राय मदद मोनोब्ला थालिर बागानखौ साबसिन खालामनो हागोन होननानै एरिस्ट' नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। बे 150 बिगायावहाय आंहा गासै खरसाया बिदिनो 40 निफ्राय 45 लाखसिमनि गेजेराव थांदों आरो। दा बेयावहाय आं दाबो फानजोबनो हायाखै। मथा-मथि खावसेखौ फानहरबाय होनजायो। मथा-मथि बिमा फैसाया सिखारनानै एसे एनै लाबखौ मोनबाय आरो। ओमफ्राय जाखिनि बिदिनो 20 बिगासो 50 बिगासो दंबावो फाननो, बेखौहाय आङो प्रफिटआव मोनगोन आरोखि एबारनिफ्राय। ओरैनो नोंथाङा बे आबाद मावनायखौहाय माब्रै जागायखो? बेसे गोबावनिफ्राय जागायामोन? आं बे आबाद मावनायखौ 2014-15निफ्राय जागायदों आरो। दा जागाय बिदिनो 7-8 बोसोरसो जाफैबाय। सिगां मावजेननाय टाइमावहाय आंहा एसेल'मोन। थाखा फैसा गैयिनि प्रब्लेमाव 10 बिगाल' आं आवग्रिनो हादों। बिनि उनावहाय आं लासै लासै गावनि प्रफिटजों बारायै दा 150 बिगासिमहालागै आङो सौफैनो हाबाय आरोखि। नोंथाङा बेसेबां मुलाम्फा जागोन होननानै नोंथाङा सानो? आंहा बेयावहाय 40सो खरसा गारनानै बिदिनो 40निफ्राय 50नि गेजेराव मुलाम्फाया जानांगौ आरोखि। आरो नोंथांनि सिङावहाय साबेसे दिनै राहा मोननो हादों? आंनि आन्दारावहाय 15 जनाथ' सब समाय बिसोरो दैलि मावखायो, बिसोर राहा मोननो हाखायो। बिनि उनावहाय माब्लाबाफोर हास्लाबै टाइमावहाय एम्फौफोरबो जायो नालाय थालिरखौ, हासार होनाय मा होनाय बेफोराव मानसि नांबावगौ हिसाबै आङो बिदिनो मालाबाफोर 10 जन 15 जन बिदि बारायनानै बिदिनो 30-35 जन लेबारफ्रा थांनानै थायो। फरायनाय क्वालिफिकेसना आङो ग्रेजुवेट बिए पास खालामनानै एमए खौ आं कमप्लिट खालामाखिसै आरो। जोहोलाव लाइमोनफोरखौ थुलुंगा होनायनि बाथ्राया बेनो जाहैबाय, माने गावखौ जेब्लायबो बेखारावहाय साननानै बांद्राय जानाय लोंनाय मानाय बेफोराव गोजोमनो नाङा। मावनाय दांनायफोराव एसे गोसो होनांगौ। फरायनायावबो फरायनांगौ आरो। ओमफ्राय फरायनानै जेनेबा ग्रेजुवेसन पास खालामबाय, एमए पास खालामबाय, आं जेबो साक्सेस जायाखिसै होननानै गावखौ फासयनो नाङा आरोखि। नोङो माबाफोर गभार्नमेन्ट जबफोर मोनाखैब्लाबो माबा मोनसे बिजनेस बा आबादफोर मावनानै आं जिउ खुंलांनो हागोन नामा, बेखौ एसे थांखि लानानै आवगायनो हायो आरोखि। बेनो आंनि बुंनांगौआ। सरकारनिफ्राय अनसुंथाइखौथ' आं जेबो मोनाखै। माने खोनानो मोन्दों बे एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय सोरहाबा लन मोन्दों, माबा सलार, ओमफ्राय पाम्पसेट मेचिन, डेलिभारि पाइप बेफोरखौ मोन्दों होननाय खोनादों। खिन्थु दिनैसिमाव आङो सरकारनिफ्राय जेबो बिदि अनसुंथाइखौ मोननो हायाखै आरो। दिनैसिमाव जेबो मोनाखै। मानो होनोब्ला दिनैसिम एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि मानसिफ्राबो बेरायफैयाखै आरोखि आंनि बागानाव। नोंथाङा सोरखारनि अनसुंथाइ मोननो लुबैना लुबैया? अनसुंथाइ मोनब्लाथ' आंनि थाखाय बिराद गोसोआव रंजानाय फैगोन। अनसुंथाइखौ आं बिराद मोननो लुबैयो आरोखि। मानो होनब्ला आंहाबो थाखा फैसानि प्रब्लेम जायो। समनि गेजेराव हारसिङै हायानो। बोसोरनिफ्रायबा दाहार लाथ'नानैसो मावनांगौ गोनां जायो। दा बेखौ सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइफोर होयोब्ला आङो एसे रेजेंगौमोन आरोखि। गसाइगावनिफ्राय सनाराम मोसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।